Wah. बेसेबांबा गिदिर आरो। स' हेल' गाइस, नोंथांमोनखौ आंनि बे पावल सिबि ब्लगावहाय दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव आं नोंथांमोनखौ बरायना लानाय जाबाय। स' आङो आंनि माखासे उसुबिदानि थाखाय माने आं भिडिअखौ लाबोनो हायाखै। स' नोंथांमोननिसिम आं बेखौनो निमाहा बिनाय थायो। स' नोंथांमोना आं दानि बे समाव मोनसे भिडिअ लाबोदों। स' आं दिनै बिराद गोजानाव दंफैयो। बेयावहाय आङो दाखालि सौफैदों। स' आं दानि बे समाव मोनसे कम्पानि माने दाउ बयलार दाउदै बिदै दैनाय माने बेबायदि कम्पानि आरो बेयो। दाउदै बिदैखौ दैयो, दाउदै बिदै दैयो, दैनानै बेखौ खननांगौ जायो। खननानै एक्सट्रा दस्रा जायगायाव दोनो। स' बेखौनो नोंथांमोना आं एसे बे फार्म हाउसखौ खोन्थालांनो आरो भिडिअ खालामनाय जाबाय आरो नोंथांमोना नायलांदो नै। बेयो जाबाय बयलार फार्म, माने बावहाय बयलार फिसियो आरो बे न'आव। स' दानो बे समाव आङो जा हायो नोंथांमोननो देखायलांगोन। स' बेखौनो आं नायनो होननानै एसे दा थांनो ओंखारदों आरो। स' नायदो नोंथांमोना, जायगाखौ एसे नायदो। बे बयलार फार्म आरोना, बेयो दाउ बयलारनि खि आरो बेयो। ओमफ्राय दाउ बयलारा नैबे गोजौआव थायो। दाउ बयलार फार्म आरो बेयो। सेहेरा बिराद गाज्रि जालांबाय। हाब, दाउ गाबनाया। आदार होलाबाय थानांगौ। दाउ फार्म आरोना बेयो, एकदम नायलाय दाउफ्रा। बेसेबांबा गिदिर आरो। नोंथांमोना नायनानै मा लागाव गेसेरबावबायसो नै। ओरैबो फारसे ओरै फारसेजों बिराद दं आरोना दाउआ। जेराव दंजोबो। माने बे दाउदैखौ दस्रायाव लांसिगोन आरो बैयावहाय दस्रा रुमाव दोनहैसिगोन बेबायदि। नोंथांमोना नायनो हागोन नै मा गिदिंबाय थादों बेवहाय। बे एकदम जेरावबो दंजोबो आरो जेरैबो। ओइजोंबो दं। बेना गिदिङाखै, बेनाल' गिदिंगासिनो। हाब, माथो बिराद दं। कम्पानिया बिराद गिदिर आरोना। स' नोंथांमोना माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। नैबे गिदिङाखै। दाउराया बे जायगायावसो दाउराय नुयोलै, जेरावबो दाउराय नुला। सेवसो होनबाय थाखायो दाना बे गिदिंग्राया। हेलिकप्टार गाबनाय बायदि खोनायाखै? औ। गोजौआवसो बबावबासो नायगासिनो। बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। नायनानै माबायदि मोनखो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। स' आं बेखौनो दिनै नोंथांमोननो बेसेबांबा गोबावनि उनाव आं बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम लाना फैदों। स' आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां मोनगोन होननानै।
स' बिदिब्ला दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय स' थेंक इउ बयनिसिमबो आरो अननानै सोरबाफोर माने गोदानै नायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम बेल आइकनखौ अल होना ला स' थेंक इउ